सेभेन स्टार क्लाब नि बानजायनायाव थांनाय जायखिजाया जोंहा जोंनि नैबे गामिनिनो सासे गोख्रों मावथि एबा सासे गोख्रों युथ लेट लुथन बसुमतारी बिथाङा रुंसारि जालांदों। दा बे रुंसारियाव दिनैहाय मोनसे जोलुर बादायलायनाय जादों आरो बे जोलुर बादायलायनायाव दिनै अपेनिं स्टार्ट जाबाय। दिनैनिफ्राय स्टार्ट जानानै 25 तारिख नभेम्बरसिम फाइनाल। दा बाहाय नुजाफैनो हानाय जोंहा मानगोनां आलासि गाहाय हिसाबै श्रीजुत दनेश्वर गयारि MCLA बावखुंग्रि बिथां नुजाफैदोंमोन। बेजों लोगोसे जोंहा KDSAनिबो आफादगिरि लोगोआव KDSAनिनो मावथिफारि बिथांमोनाबो नुजाफैदों। ओमफ्राय दिनैहाय जोंहा जोबोद मोनसे दुखुनिबो सम होनजायो, गोसोखांथि जिहेतु थांनाय जोंहा लुथुन बसुमतारिया गावसिनि आदा बैसोआव जिहेतु बिथाङा रुंसारि जालांबाय। दा जाहाथे बिनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थायो, जों इसोरनाव आं बेखौ कामना खालामबाय। आरो जाहाथे बे दिनैनिफ्राय जागायजेननाय जोलुर बादायलायनाया जाहाथे 25 नभेम्बरसिम मोजाङै जालाङो, आं बेखौनो कामना खालामबाय सासे बे ओनसोलनि सासे दैदेनगिरि जानानै। आरो जोबोद बिथांमोना क्लाबा सेभेन स्टार क्लाबा जोबोद गाजा गोमजायै खालामदों। दिनैनि बे मेहेरगोनां मोनसे परिबेस लाबोदों गामियाव। ओंखायनो आं बिथांमोनखौबो धन्यबाद जासिबाय आरो गासिबो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो हामलायबावदों। गोजोन्थों। लुथान बसुमतारी थांनाय फेब्रुवारि दाननि 16 नभेम्बराव 16 फेब्रुवारियाव 16 नङा होमबा 16 फेब्रुवारियाव बिथाङा हरखाबै आरोखि मोनसे एक्सिडेन्ट कारेन्टजों बोजानानै बिथाङा हरखाबै जिउ बावदों। दा बिथाङा जाहैबाय जोंनि KDSA सासे मैखोम सासे प्लेयारमोन आरोखि, जुनियरबो गेलेदों। दहाय बिथांनि जिउ जारिमिनाव दहाय बुंखांबाय, फोरमायखांबाय। आंबो मोजां रोखोमै सिनायखायो, फैयोबो आं बिसोरनि न'आव सम सम, आगोलनिफ्राय उन्दैनिफ्रायनो सिनायखायो। न'खरानिफ्राय फंबाय दङ, बेबो बल गेलेयो। दा बाथ्राया जाहैबाय लुथान बसुमतारीनि नामै जे बे फुटबलखौ होदों, निस्सय मोनसे थांखि लानानै बिथांमोना क्लाबा सेभेन स्टार क्लाबा बे खेलाखौहाय होदों। खारना जाहैबाय लुथान बसुमतारीया थैलांदोंब्लाबो जाहाथे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो गोजोरै बिथांनि नामा थैलांदोंब्लाबो जाहाथे बिथांनि मुंखौ जोङो लाखिबाय थानो हालाङो गोथाङैनो। बेखौ नोजोर होनानै सेभेन स्टार क्लाबा बे खेलाखौ होदों होननानै आं साननानै लादों आरो बेनो जाखागोन उद्देश्यआबो। आरो बेजों लोगोसे आङो KDSA सासे आफादगिरि जानानै बे खेलाखौ जे बे जोंना सासे गेलेगिरि बिथांनि मुङै जे खेलाखौ होनानै जोंनि जे जाखांबोनाय गथ'फोर दा जे गेलेबाय थादों अपेनिं मेट्च जायख्लं एथलेटिक्स क्लाब आरो दासा एथलेटिक्स क्लाबनि गेजेराव, निस्सय बिथांमोना बे गेलेनायनि गेजेरजोंनो गावबा गावनि जे केरियार, बेजों लोगोसे जोंनि रायजो राजाखौबो एन्टारटेनमेन्ट मोनसे होनो हाथों, बे उद्देश्यखौ लानानै बिथांमोना होदों। आरो आसा खालामो आंबो KDSAनि आफादगिरि जानानै बे खेलानि गेजेरजों बे ओनसोलनिफ्राय, जोंनि एलेखानिफ्राय साफा साफा मोजां फुटबलार जाहाथे गोजौ लेभेलाव थांनो हायो, बेखौ आङो आसा थिदों। आरो आं नुदों जे गेलेदों आरोखि, बेहाय गोबां गथ'फ्रा स्किलफुल गेलेगासिनो दङ आरो गेलेलांबाय थागोन होननानै आंहा मोनसे मिजिं दङ आरोखि। आं बेखौनो KDSAनि आफादगिरि जानानै नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायबाय। आदसा, मिडिया बिथांमोननिसिम साबायखर थाबाय। दिनैहाय जे जोंहा रुंसारि आंनिनो बियादै फिसा जे 2023 मायथाइनि 16 एप्रिलाव हथादै रुंसारि जायो। दा बिनि नामावनो बिथाङा आगोलनिफ्रायनो जोलुर बादायलायनायाव खोब गोसो गोनांमोन आरो लोगोसेयै देरनायनिफ्राय क्लाबाव जोलुर बादायलायनायजों लोब्बा लानानै क्लाबनि जानानै गोबां हाबाफारिखौ मावबोफादों। दा बेवहाय दिनैनि जेनेरेसना आफादगिरि नेहाथारि सेभेन स्टार क्लाबनि बिथांमोनहा जे रायजो राजा बयनिबो मददखौ लाफानानै बिनि रुंसारिनि नामाव जे जोलुर बादायलायनाय दिनैहाय होनाय जादों, बेखौ जों न'खरनि जानानै क्लाबनि फारसे, सेभेन स्टारनि फारसे जोबोद साबायखर बावो। जाहाथे अरायदिन अराय सम बे धाउलिगुरि सेभेन स्टार क्लाबा उन जोलैफ्रा जाहाथे जोलुर बादायलायनायनि फारसे गोसो होहाबो आरो बेजोंनो लोगोसे
जाहा बियादै रुंसारि लुथान बसुमतारीनि जिउ आत्मायाबो गोजोनै थायो आं बिब्दि जानानै बेखिनिखौनो नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव बेखिनिखौनो बुंथिबाय। फैगौ बोसोराव होनाय जानाय नंला माने बे खेबसेयैनो जों फोजोबनाय जादों दा आंनि बुंनांगौआ एसेनोसै।